आङो बोरमानि भिडिअ खालामदों। नोंसोरनि बोरमाया बिराद मोजां साफा साफाथार एकदम ओंखायनो देखायनो मानसिफोरा नै मा जायो दा बिगुमानाव सोंनांसिगोनसो बायदिमोन आं बोरमानो मा होयो हा बोरमानो मा होयो मा दौओ एसेबां साफा साफा बोरमाफ्रा होमबा सोंथ'ला दे टाउनाव दं आं दा नै आङो बोरमानि भिडिअ खालामदों। नोंसोरनि बोरमाया बिराद मोजां साफा साफाथार एकदम ओंखायनो देखायनो मानसिफोरा नै मा जायो दा बिगुमानाव सोंनांसिगोनसो बायदिमोन आं बोरमानो मा होयो हा बोरमानो मा होयो मा दौओ एसेबां साफा साफा बोरमाफ्रा